खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आं एसे जोंनि इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय आं दिनैहाय फिसा रेसिपि लाबोनो नागिरदों बेनो जाहैबाय मानसि गादेबजों मा होनो नास्राय निस्ला आरो जायगा जायगा खेरादाफिनिबो होनो बेखौ जायोबा मा बेनिफिट्स मोनो बेखौ नोंथांमोननो आं खोन्थागासिनो नोंथांमोनहा नायलांबाय थादो संनोथ' बयबो रोंखागौ थेवबो आंनि स्टाइलनि संनायखौ नायलांदो आरो नोंथांमोनहा नै आं नाखौ एवगासिनो दङ खेरादाफिनिबो होनो जायगा जायगा बेजों संगोन आङो नैबे नास्रायजों संगोन आङो नास्राय निस्ला एकदम सायखालायनायमोन आरो रलिं मिलाव बायनानै लाबोदों आं 50 थाखानि सायखालायनायखाय ओमफ्राय नै सारायाबो रेडि जाखाबाय नाखौ एवबाय एसे संख्रि होनोसै मानसि गादेबजोंसो रोसि जागोन बेखौ आं मानसि गादेबजों गोथाव मोनथारो खेरादाफिनि जायगा जायगा खेरादाफिनि होनो ओमफ्राय जोंथिं मानसि गादेब होनो आरो बिराद मोजां एवनांगौ नङाबा गेब्लेयो रोसि जानांगौ आरो माने बे लोमजानाय मानायफ्रा स्रां थाङो माबा बे मानसि गादेबजों नास्राय निस्लाजों रोसि जाबा लोमजानाय मानायफ्रा स्रां थाङो आरो एसे बानलु गोसा होनानैल' जानांगौ एवखांबाय ओमफ्राय नै मानसि गादेबा होनोसै सारायाबो गुदुं जाखाबाय साराया बिराद दुंबायमोनलै ओंखायनो एसे गुदुं होलायबाय एवखांनायावनो आं बेयाव आलु होलायबाय मानसिफ्राबो ओरैबायदि सङो आंनि संनायखौ नायदो बयबोथ' रोंनाया रोंखाजोबो दा संख्रि होनोसै बानलु आरिखौ आं दा देनानैसो होगोन गेजेराव होखानोसै संख्रिखौ नांनाय बायदि होखानोसै खेबसेयावनो हालदै होनोसै एसे एवनांगौ ओमफ्राय दै होनांगौ आरो बेखौ एसे एवनानै दै होनोसै होबाय लोगोफोर नाखौबो होखाबाय दसेनो मोनो नालाय बे ओंख्रिया आं बानलु आरिल' देना होनोसै बिराद गोथाव जासिगोन नै ओंख्रिखौ नायनोसै आं गासिबो देनाय मानाय होजोबखाबाय नोंथांमोननो आं माखासेखौ देखायलायासै आं बाव बानलु सामब्राम गुफुर हाइजें ओमफ्राय फासफोरन एसे देनानै होबाय बिदिनो जानांगौ आरो आङो दाउफोरावबाथ' माबाया एवलायबावा बेखौ ओमफ्राय नाखाय एसे एवबाय खारजानो गिनांगौ नालाय नाखौ ओंखायनो ओमफ्राय आं दा दुन्दिया होनोसै दसेनि उनावनो मोनथारसिगोन एसे गोदौ होबावनो ओमफ्राय लोगोफोर नैबेयाव अमा बेदर 100नि दङ बोराया जानो लाबोदो दा बेखौ आरो एवबावनांगौ नै 100नि बिराद दामथार टाउनाव अमायाबो 320 थाखा गामिनिफ्रायसो लाबोनांगौ बानलु देनायखौ अमायाव होनो दोनदों आं ओंख्रिया आंनिसो
अमाजों आलु बेखौ आं दा संसै माबा संख्रिखौनो नाङा lalu betul naik turun अमा बेदरा बिराद मोजां जाबाय होननानै आं दा एसे दै होनोसै आंना साहा फुदुंग्रायानो खिथु गैयाहाय दै होबाय आं एसे गोबाव संनांगौ मानो होनबा अमा बेदरफोरखौ एसे गोबाव संनानै जानांगौ आरो दैखौ एसे बुरजा होबाय नै मोनबाय लोगोफोर नै मोनबाय लोगोफोर नाजों मानसि गारोबा